भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो दख'ना गाननानै मुम्बाइआवहाय बेरायनो नागिरदों स' नायनोसै माबोरै मा होनगोन जिखुनु फट' उथिहैगोन आरोना जों मोनसे जायगायाव थांनानै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, dayo full ready दख'ना गाननानै आब' रैसुमैनि दख'ना गाननाया आंनि फेभरेट जाखायो बिराद मोजां बानायखायो आब'आ क्वालिटिफ्राबो जा मोजांखा ओमफ्राय दा मानसिफ्रा नायनाय स्टार्ट जालांबायानो गाइस जोंनि दख'नाया ओरैबायदि समायना जे मानसिया साइज नङाबाबो दख'ना गाननानै बेरायबा बयबो नायखायो इस Thank you. और दुईटा लाख बोइभा केनके पामे तो ओए वो जो फ्लोर का बस होता है ना बस में कैसे बैठते इसमें सिर्फ शाम को ही मिलता है शाम को 4-5 बजे के बाद टिकट करना पड़ता है ना कितने टिकट 150 रुपीज 150 कहाँ है उसका वो टिकट का मैं साथ में करेंगे कहाँ घूमते वो 1 घंटा बाद साउथ मुंबई में घूम सकते वाओ हो ना एक ड्रेस भी निकले घूम गया अस्ता पता लगा ड्रेस आपको कोई पिन्ने माने नो नालगे बेलेग ड्रेस हां ठीक है बैयो दुईटा बास दङ ना बेयावहाय गाखोनो मार लुबैदों आरोना जोङो दुईटा बासावहाय गाखोनो थाखाय ओमफ्राय बेनि थाखाय टिकेट नांगोन आरो 150 नै गाइस नैबे दुइटाला गारि फैनाया बे गारिनि खोथाखौनो होनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय टिकेटआ 150 नांगौनो आरोना बेयावहाय थिखोनानै लांदां आरो थिखोनानैहाय बेरायहोजोबगोन आरोना ओमफ्राय दा जोङो गाइस फैबाय जोङो दायो मोनसे लाइब्रेरियाव फैदों आरोना जोङो बे लाइब्रेरिया माने बलिउड मुभिसफोरावहाय माने कर्ट बायदियैसो माने कर्ट बानायनानैसो माने शुटखौ लायोनो आरोना बेयावहाय स' बेयावहाय जों दायो फैदों स' गाइस नै जोङो दायो मोनफैबाय नैबे आंनि उनाव थानायखौहाय माने बलिउड मुभिसफोरावहाय मा होनो कर्ट बानायनो आरोना खिन्थुथ' बेयो मोनसे लाइब्रेरिसो आरोना मानसिफोर फैयो बेयावहाय बिराद मानसिफोर ऐसा नहीं ऐसा करते हैं
ओमफ्राय गाइस बे समायना रमायना जोंनि बर'नि दख'ना जिहेथु बेयो जाहैबाय डिजाइन खालामदों बेखौहाय आब' रैसुमै बसुमतारिया ओमफ्राय नोंथांमोनाबो बेखौहाय पारचेस खालामनो हागोन F&F क्लदिं ब्रेन्ड दङ नालाय आब'नि स' आब' रैसुमैनि बिराद समायना समायना दख'ना बानायो नोंथांमोना नांगौबा आङो डिटेल्सखौहाय होनानै होगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै अर्डार खालामनो हागोन आब'खौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो So guys, दायो नै जनानै दङ ओमफ्राय मा होनो फट' भिडिअ लाखांबाय अखा हागासिनो दायो बिराद मानसि फैबाय दै जों फैनायावहाय बारा मानसियानो गैयामोन आरोना दा बिराद मानसि फैबाय नै मानसिफोरा नायलाय बिराद बुरजा फैबाय अखा हाबाय दायो घूमना और बातें करना घूम के बात करना आरो जा मानसिफोर फैबाय दायो फट' सट' खेबनो थाखाय इथिं नायनो हागोन नोंथांमोना माबायदि फट' लानो भिडिअ लानोथाय आंखौ बै दैनि मानसिया मिनिनानै फैदों आंखौनो नुलायलाया हो गया थैंक यू थैंक यू फट' थिखांगासिनो जों थैंक यू Maybe. ओमकार तो सब्जी चाहिए Okay, thank you. फोटो फोटो मत लगाओ इधर आ जाओ बाहर आ जाओ ganna tu agora baru ada नहीं क्या यूज नहीं करते हाँ करते हो वहाँ पे मेंशन करके डाल देना Okay, thank you. इसमें भी फोटो शूट होता है मा ड्रेस गानदो जा मोजां होननानै सोंसोबाय ओमफ्राय मा होनो बबेनि होननानै सोंबाय माइसे मोजां नुदो होननानै बुंबाय आरोना मोजां मोनलायलायो जेब्ला बर' दख'ना गाननानै जुदि गुबुन जायगायाव बेरायोना बेबायदि कमप्लिमेन्ट मोनखायो आरोना कम्पालसरिखा ओमफ्राय बिराद फट' ओमफ्राय आरो भिडिअबो खालामनानै लासोबाय ओमफ्राय सोंबाय माबा मोनसे एक्टिंफोर खालामो नामा होननानै ओमफ्राय खिथाबाय ओमफ्राय इउटुब चेनेलखौ सार्च खालामनो होयो आरोना ओमफ्राय खालामना होबाय आङो साबसक्राइबारसो मोनगोन आङो नायबाबो बुजिखाया होमबाबो हिन्दीनिखौ बुजिगोन आरोना ओमफ्राय नायलाय गाइस मार अखा हाखाबाय उपाय गैला आं बहुत बेरायनो सानदोंमोन बिथिं गेट अफ इन्डियायावबो बेरायनो सानदोंमोन गैला अखा हानानै
ओरैबायदि अखा हाबाय थाबाय गाइस आं जा गोसोमोन नैबे टाचआवहाय टाचनि खाथियावहाय आं थाबायनानै भिडिअ लानो आरो लोगोसे बिथिं गेटवे अफ इन्डिया दङ बेथिंहाय आङो दख'ना गाननानै थाबायना लानो होननानै सानबाय ओमफ्राय जा अखा हाबाय उपायथ' गैला ओरैनो टाइम वेस्ट खालामनानै बेखायनो जोङो रुमावनो थांसै होननानै थांबाय आरोना गाइस दायो जोङो दख'नाखौ चेन्ज खालामनानै लानोसै ओमफ्राय दसे रेस्टबो लानोसै अखा हानायखौ गाबाथाय बाहेरावहाय ओंखारलांसै दायो जोङो मोनसे जायगायावहाय लान्च खालामनो थांगोन बरेमिया होननाय आरोना itu ki dhaba ne restaurant ne hotel बरेमिया जे फोरमायना रेस्टुरेन्ट बेयावहाय थांगोन आरोना नोंथांमोननोबो दिन्थिगोन आङो गोथाव मोनोनो बेयावहाय नायनोसै गोथाव मोनो ना मोना ओंखारबोनायाव मोजां नाङो जोंना हटेला ओमफ्राय आरो थांनायावसो बिराद दिगदार गासिबो लांद्राय जाग्रा गोजौसो बेयाव स' दायो जोङो केबनि थाखाय वेट खालामगासिनो आरोना गारियानो दाबो सफैयाखै ओमफ्राय गलि फिसा दङ नालाय पात्ताखौनो मोनलायलाया आरोना बबेथिं बबे मा ओमफ्राय आंनि उनथिं नायलाय गाइस मानसिया माबोरैहाय उन्दुना दोङो बेस्रा मेंनानै उन्दुना दोङो खोमा ओमफ्राय दायो जि अखा हालायबायलै आयौ दख'नाखौ आङो अननानैनो खुनानै दोनबाय आरोना ओमफ्राय जोङो ससे थाबायलांबाय ओमफ्राय थाबायलांनानैहाय बरेमिया होननाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ आरोना बेयावहाय थांसै जों जानो थाखाय बिराद फेमास बियो मुम्बाइआवहाय बिराद गोथाव मोनोनो आरोना नायनोसै माबोरैहाय गोथाव स' गाइस दायो जोङो बरेमियायावहाय मोनफैबाय नैबे जोंनि खाथिनियानो बरेमिया लिरनाय दङना बेयो ओमफ्राय बेनि अपोजिट साइडआवहायसो जनानै जानांगौ आरोना बरेमियायाथ' फेमासखा ओमफ्राय बेयावहाय फेमास डिस मोननाया जाहैबाय चिकेन सिख काबाब ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो चिकेन किमा फ्राय ओमफ्राय मा होनो चिकेन बिरियानि बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय दसे नेथ'बाय नायनोसै गोथाव नंमारगोन ना नंमारा ना ओरैनोसो फेमास माबोरैहाय जायो बिथांमोना ओमफ्राय ओरैनोलाय थिग थाक आरोना बारा इसिबां माने डेक'रेट खालामनाय नङा नर्मेलि आरोना आंलाय सानदोंमोन बिराद गिदिर रेस्टुरेन्टफोर दं माने ब्रेन्डेड एखेबारे माबाफोर दं बिदि सानदोंमोन आरोना जेनेबा 5 स्टारफोरनिया थायो खिन्थु बिदि नङा नर्मेलानो आरोना ओमफ्राय नै जोंना बेनो जाहैबाय चिकेन सिख काबाबा ओमफ्राय गोथावालाय ओमफ्राय बिराद मस्ला मस्लि होनाय आरोना आंथ' जानो हायो र' जिखुनुबाबो खिन्थु लावदुम थानाय मोनबा लावदुमा जानो हाथारनाय नङामोन आरोना बेयो पुरा नर्मेल खाना जायो ओमफ्राय जों जाबाय लोंबाय ओंखारबोबाय अखायाबो एसे गाबायमोन ओमफ्राय बिदिनो लामा थाबायनो मार मोजां नाङो माने बिराद गिदिर बिल्डिं आयु खिन्थु जिमानानो जि जा जोंनि बड'लेण्ड बायदि समायना जायगा जोंनि बड'लेण्ड बायदि माने गोजोन जायगायानो गैया आरोना बिराद हाजार मोजांबाबो माने बेफोर जेबो नङा जोंनि जायगाया साबसिन आरोना गाइस बिराद अखा हाबायलै थांला जेरावबो
रेस्ट खालामहैनोसै जाबायना बेलदांदांनो रुमावहा आराम थाहैनोसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओमफ्राय आंना मबाइलनि भिडिअफोरा डिलिट जादोंमोन आरोना ओंखायनो आङो ग'प्र'नि ल' क्वालिटिनिबाबो होनांबाय ओमफ्राय आङो लोमजाना दंमोन गाइस अखा सिनानै बेनि थाखायनो आं गोबावदोसो भिडिअखौ होनांबाय उपाय गैला आरोना लोमजानाय देहाबाबो